हैंड पोलिनेशन करना पड़ता है फ्लावर आने के बाद। Yes, yes. Once it is very difficult to maintain. It is already yellow color and you don't have anything there. Everything is exhausted. अभी तो एक ये आता है black cat. वो तो खा के जाता है। Good morning everyone. Welcome back to my YouTube channel. लोगोफोर जों दा नै दिमालजों जों माने बेंगलरनि बास स्टेन्डआव मोनफैबाय। मा जायगा होनदोंमोन इखो बेंगलर? मिस्टिक जों दा माइसुर थांगासिनो दङ माने ट्रेनजों थांसै आरोना बासजों ससे फैबाय जों मिस्ट्रिक नामासिम। नायनो हागोन नोंथांमोना नै बेंगलरनि बास स्टेन्डखौ जोबोद गिदिर ओरैबाय नै गोगोमथार जोबोद गोगोम नै ओरै नै बिथिंबो। जों दा लोगोफोर माइसुर थांगासिनो दङ। माइसुर थांनानै नोंथांमोननो देखायगासिनो आं माइसुराव मा लायगोन आरो बेंगलराव मानि थाखाय फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। बिल्डिंफोरखौ नायदो नै गिदिर गिदिरथार हरैबो ओइथिंबो नै बिल्डिंआनो बिल्डिं गोगोम गोजौ गोजौ। जों दा बेंगलरनि लकेल रेलवे स्टेशनसिम थांगासिनो दं। दसे उनाव मोनहैसिगोन बासआ नै लाइन लाइन स्टेशननिफ्राय रेलवे स्टेशननिफ्राय मानसि ओंखारनायखौ ओरैबायदि भिर तमाम भिर नै नायनो हागोन। जों दा रेलवे स्टेशन थांगासिनो दङ बारा गोजान गैला तमाम मानसि। बेनिफ्राय टिकेट लागासिनो दं नै दैमालुआ। टिकेट लाखांनायनि उनाव थांसै आरोना तमाम मानसि। रेलवे स्टेशनावथ' मानसि जाखायो। नै बिथिं जा नै दैमालुआ टिकेट लायदों केस गैयानो। लिफ्टआव गाखोदों आरोना रेलवे स्टेशनाव। दैमालुआबो थांगासिनो दं गोजौआव। नै दैमालुआबो गाखोलांगासिनो। दायो नै रेलवे स्टेशन मोनफैबाय जोङो तमाम मानसि आरोना बेहायबो। जों दा टिकेट लाखांबाय गाखोनो थांगासिनो दङ। दैमालुआ नै सिगां सिगां आंनि तमाम मानसि भिरथार। नै दा थांगासिनो जों ट्रेनाव गाखोबाय जों दा खालि जेनेरेल दाबायाव थांगासिनो जों दा। थ' लोगोफोर फाइनालि जों दा नै ट्रेनाव गाखोबाय ओमफ्राय दा माइसुर फारसे थांगासिनो दं। नारेंखलनि बिराद खेथि खालामो आरोना लोगोफोर बिथिं नारेंखल बागान गय बागान जायगा जायगा गय बागान गैया जायगा जायगा नारेंखल बागानल' नुगोन नोंथांमोना। ओरैबायदि समायना नुयो आरोना नारेंखलाबो ओरैबायदि माने लाइनाव गायो समान समानै। गयफोरखौबो लाइन लाइन सासे मानसिनाव सासे माहाजोननाव 50 बिगा 100 बिगा 60 बिगा सोरनावबा 20 बिगा एसे एसेल' गाया आरोना बिसिना एकदम एकार हिसाबसो 5 एकार 10 एकार 4.5 एकार 2 एकार बिदिसो आरोना माने हेक्टर हिसाबावसो गायो बिसिना। जोंना 1 बिगा 2 बिगाबा बिसिना एकदम 50 बिगा 100 बिगा 60 बिगा 40 बिगा बिदि आरोना खेथिया जोबोद बुरजा। लोगोफोर जों दा नै माइसुर मोनफैबाय माइसुर रेलवे स्टेशन। नैथिं नायनो हागोन नोंथांमोना नै तमाम स्टुडेन्टस गोजा खोमा बिसोर गासिबो कलेज स्कुलनि ना कलेजनिथाय मिथिला बुंनो हाला। दा नै थांगासिनो नै फ्लाइअभार मोनफैबाय माइसुर रेलवे स्टेशन। सानसे ट्रेन गाखोलाय फ्लाइट गाखोलाय गाखोगासिनो दं। मेन टारगेटआवथ' गाबोनसो मोनहैगोन। बिराद गोजान आरोना माबानिफ्राय जोंहा बेंगलरनिफ्राय बहुत गोजान। तमाम नै भिरखौ नायदो नोंथांमोना। नै फरेनार सिख्लाफोर बेरायनो फैदों माइसुराव बेरायनो फैदों खोमा बिसोरबो गोजा। बेफोर स्कुलनि स्टुडेन्टफोर गोजा खोमा। बा माथो गाखोनो जायगाखौनो मोनालै तमाम भिर ओरैबायदि मानसि आरोना। दा थांगासिनो दङ माइसुरनिफ्राय टिपटुर थांगोन जोङो 250 किल'मिटार्सनि बारा दंबावो। बेनिफ्राय बिराद गोजान जामखौ नायदो गोजानथार। आं जि टारगेटआव फैदों बे टारगेटआ बिराद गोजान। बबेथिं ओंखारगोन जों दा मिथिथ'ला थांबाय थाबासो नुलांगोन। टिकेट चेकिं खालामदों नैबेहाय नै टिकेट चेकिं। बार' घन्टा जार्नि खालामनानै दा फाइनालि नै शिमगा रेलवे स्टेशन मोनफैबाय। डाइरेक्ट बेंगलरनिफ्राय माइसुरनिफ्राय डाइरेक्ट नै शिमगा डिस्ट्रिक्ट आरोना कर्नाटका स्टेटआनो। जों दा थांनोसै र' गारिजों थांनांसिगोन जोंनि मेन टारगेटआव लक्ष्मीपुरा भिलेज लक्ष्मीपुरायाव थांगोन जों दा बेनो लास्ट स्टपेज। थ' लोगोफोर आं दा फाइनालि मोनफैबाय आरोना शिमगा रेलवे स्टेशननिफ्राय बारा गोजान जाया 6 किल'मिटारसो जागोन। ओमफ्राय दा जोंहा सारखौ नेगासिनो दङ मोनफैथ'वाखै सारा। ओमफ्राय नैथिं जोंहा नै सुपारि माबागासिनो दङ। अभी हमें बहुत हेल्प किया सर ने। लोगोफोर आं दायो माने शिमगा डिस्ट्रिक्टनिफ्राय जिनाखि जा रेलवे स्टेशन बेनिफ्राय मोनफैबाय। पहले सर को मैं अपना बोरो ट्रेडिशनल का अरुणाई से शुक्रिया करना चाहूँगा। तो वेलकम सर को मेरे चैनल पर। तो अभी हम बहुत दूर से आए हैं सर, आसाम से आया हूँ।
2000 किलोमीटर से ज्यादा है असम। मस्सा यहाँ मालूम से, हुआ, हाँ। मालूम हुआ। आपका असम से आए क्या असम से तुम्हें? है। ओके। तो ये अब जो कोकोआ लगा रहा है उसके बारे में थोड़ा जानकारी जानने के लिए आया है। और सुपारी अभी जो यहाँ प्रोसेसिंग चल रहा है, तो सुपारी के बारे में आप थोड़ा बता दीजिए। यहाँ तो इतना बड़ा बड़ा सुपारी गार्डन है, फार्म है। इडी कर्नाटक स्टेट में सुपारी के अच्छे हाँ सर। बहुत पैसे का सुपारी। हाँ सर। इडी कर्नाटक के नंबर 1 क्वालिटी ये नाटी सुपारी करको आता है। सुपारी का ये सुपारी कैसे करको बोले तो देखो, ये सुपारी दिखाता हूँ तुम ना। हो। इस सुपारी में ये नाटी सुपारी करको, इसमें सुपारी में मंगला, सुमंगला, सर्वमंगला, इंट्रोमंगला, सिरसी, वेराइटी अलग अलग वेराइटी। कर्नाटक स्टेट में नंबर 1 क्वालिटी नाटी सुपारी है। नाटी सुपारी, नाटी। अच्छा। चनगिरी टाल करको आता है ये नंबर 1 क्वालिटी। इसमें अंदर सुपारी बड़ा रहता है। हाँ। ये मंगला सुपारी में अंदर छोटा रहता है। छोटा रहता है। हाँ। इसका ऊपर का जो छिलका वो बड़ा रहता है। हाँ, बड़ा। इसके ये जो है ये अंदर बड़ा रहता है, बड़ा रहता है। वैसा है। नंबर 1 क्वालिटी कर्नाटक स्टेट में सुपारी। ठीक है। मैं देवराज जो अरेका प्लांट देवराज शिवमोगा। आपका कितना एकड़ में आप खेती किया हुआ है सर? हमारा 250 एकड़ में प्लांट करा हूँ मैं। 50 लाख प्लांट करा हूँ मैं सुपारी का। सुपारी का। हाँ। और सुपारी के साथ क्या क्या प्लान किया आपने? क्या क्या सभी प्लांट है हमारे पास। हमारा बाग है वहाँ 1 किलोमीटर अंदर है। है। तुम्हें कोको के बारे में पूछता था ना, उससे आया था मैं। ठीक है सर, मालूम हुआ। बहुत सर ने हमें हेल्प किया है, बहुत अच्छा लगा सर से मिलके। अभी तो अभी और रवि सर आ रहे हैं, उससे भी हम थोड़ा कोकोआ के बारे में हम जानेंगे। तो लोगों फाइनली आं दा नै जोंहा रवि सर को लोगो मोनबाय। रवि सर को हमारे ये जो ट्रेडिशनल बोरो का आरनाई से पहले मेरे चैनल पर स्वागत करना चाहूँगा। सर को वेलकम करना चाहता हूँ पहले। थैंक यू। तो सर से मिलके बहुत अच्छा लगा। और सर थोड़ा अभी वेनिला और कोकोआ के बारे में थोड़ा जानकारी देंगे हमको। सर का वीडियो मैं यूट्यूब में सर्च करके आया हूँ, बहुत दूर से 2000 किलोमीटर से ज्यादा है असम। ये शिमोगा डिस्ट्रिक्ट है ना? शिमोगा सिटी। शिमोगा सिटी से 6 किलोमीटर। 6 किलोमीटर डिस्टेंस। 6 किलोमीटर। 6 किलोमीटर। हाँ। और आप कितने साल से ये फार्मिंग कर रहे हैं सर, ये कोकोआ का? This is cocoa we have been doing for 10 to 12 years. 12 years. Years. Okay. But this arecanut farm we have been doing more than 50 years. 50 years. 50 years. 50. और वेनिला का खेती आप कितने साल से कर रहे हैं? वेनिला 5 साल। 5 साल हो गया। 5 years. उसका प्रोडक्शन मिल रहा है आपको? हाँ, मिल रहा है। और उसका मार्केटिंग कैसा है सर वेनिला का अभी? मार्केटिंग के पहले you want to see one vanilla wine? You want to see that? Yes. Can you come inside or shall I explain here? Inside I can see. Yeah, you can see. You want to come and see? Okay, sir. Yes. Already started processing. This is the cocoa. दा लोगोफोर सारा प्रोसेसिंग खालामनायखौ देखायसिगोन आरोना नोंथांमोननो। मार्केटआबो जोबोद मोजां। बसंता, नायलांबानो जाबाय। इसको जो Can you smell the fermented beans? ಬಾಯ್ಲೊಂಚು ಒಂದು ತೆಗೆದು ತೋರಿಸು. ಈ ಕಡೆ ತೆಗಿ, ಪೂರ್ತಿ ತೆಗೆದು ಬೇಡ, ಹಂಗೆ ತೆಗೆದು ತೋರಿಸು. 2 ಕಲ್ ತೆಗೆದು ಹಂಗೆ ತೋರಿಸು. Smell very nice. It is half finished. Another half. Yes. Yeah. This is the cocoa. फर्मेंटेशन करने के बाद उसको ड्राई करते हैं। Fermentation stage 2. See, can you see? This is still not completely fermentation. Okay. See, can you smell it? Still Smell, not over. Another 4 to 5 days. Okay. It is already 5 days. Total 10 days. This is the. माने सानबा 10 दिनसो दोननांगौ जाहैदों। 10 दिन दोनखांनायनि उनाव बियो माने क्लियर जायोब्ला बेखौ ड्राई खालामबावो आरो। इसके बाद इसको ड्राई करते हैं सर? Yeah, after another 4 days. This is totally 8 to 10 days. 10 days we have to put in the box. Then turnover once in 2 days. Total 5 turnovers. After you break the pod, you take out the beans and then put it here. Once in 2 days you make a turnover. Heat will develop on the bottom. So 2 days, total 5 turnovers. So 10 days afterwards you put it into sun drying. बे नायनो हागोन नोंथांमोना सुपारिजों लोगोसे ब्लैक पेपारबो गायदों सारा। This is Paniur 1. Yes. Paniur. Supporting plant. Supporting plant is Aracanut. This is Aracanut. Betel nut. We call it Aracanut. माने गयनि दंफाङाव बेखौ होदों आरो मस्ला दंफां। Another 1 month they have to become red. Yes. ये हार्वेस्टिंग क्या बोला तूने? Harvesting.
Oh my God, English. अभी नहीं करना, हाँ, अनदर 1 महीने के बाद, दिसंबर के बाद हार्वेस्टिंग करना। दिसंबर के बाद बाद ये जब काला होगा उसको रेड तोड़ना है। रेड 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 कलर का आता है। रेड कलर आता है। इसका कीमत कितना है सर? इसका किलो? कीमत आफ्टर ड्राइंग इट इज अराउंड 700 per kilo. 700 rupees per kilo. ओके सर। This is still not ripe. This has to be मैच्योर नहीं हुआ ना ये? mature नहीं हुआ। This is all matured and it is not in good condition now because lot of Yes, sir. rains. So we should have sprayed. So spraying is not done. Lot of rains. Only this week we are getting ओके सर। less rains. कफिबो दं नै, नोंथांमोनाबो गायनो हागोन कफि गायनो गोसोबा बेबायदि। ओमफ्राय दा जोङो भेनिलाबो नायगोन। भेनिला Vanilla is ये somewhere लगी here. सर। Vanilla is black pepper. मसला दंफां बे गासिबो नै Yeah. Yellow. पूरा येलो होने के बाद इसको हार्वेस्टिंग कर सकते पूरा हैं। नहीं, आधा? 10% 10% येलो होने के अच्छा। बाद निकालते हैं। अच्छा सर, ये ग्रीन वेनिला कितना कीमत में बिकता है? 1 per kilo? Now we have not given any green vanilla. अच्छा, और ड्राई? Dry I have to check. Dry? I have not yet checked the rate. It is costly. Now it is Costly. running costly. Come, I'll show you another vanilla plant. भेनिला नै बिथिंबो दं नै, नायनो हागोन नोंथांमोना। भेनिला, भेनिला गोजा बियो। Cardamom. कार्डामम, Cardamom. कार्डामम। What do you call it? Cardamom. इसको खाते हैं सर? Cardamom they उसको कितना में बेचते हैं? सीड नहीं निकाल? after processing everything it is 400 rupees kg. See, you saw in the box there. Yes no? sir, yes. That is still not complete. Another 4 to 5 days it gets completed. So it color changes to brownish. Yes sir. And then we take it and sun dry it for 4 days. Yes. After that, once it is ready, it is selling at now 450 to 500. Once it was 800 also Yes, per sir. kg. Up Now and it down is costly Up and price. down is there. Now Yes. it is around 450. Below 500, it is selling at 500 rupees per kg. सारा बुंदों माने हार्वेस्टिंग खालामनानै सान्दुङाव सानब्रै होखांनानै बिदिनो ड्राइ खालामखांनायनि उनाव 1 केजियाव 450 500 माने आप डाउन जाबाय थायो आरोना प्राइसआ। दा जायफोर नोंथांमोना खेथि खालामनो गोसो Here, नै नायनो हासिगोन। here, you come here. नै नैथिं नायफै। You come here. This one. This is the matured one. अच्छा, मैच्योर। Yeah, ये you take mature it हो out. गया। You take it out. Just like that. Wait. This has to be processed. This one. नै And नायनो this is हागोन also- नोंथांमोना। दा नै बियो माने प्रोसेसिंग खालामजाबाय आरो माने बेखौ हार्वेस्ट is- खालामजाबाय। This is yellow, slightly yellow. Yes. Can you see the tip becoming yellow? This is a final product which you have to take and get processed. दा नैबे माने प्रोसेस खालामजाबाय माने बियो हार्वेस्ट खालामजासिगोन आरो लोगोफोर बेबायदि See, गोमो जाबाथाय Can you see this नोंथांमोना yellow color here? नायनो हागोन नोंथांमोना। स्मेल बहुत अच्छा है इसका सर। नहीं, smell अभी नहीं आता है. After processing only you can ड्राई होने के बाद ज्यादा स्मेल आता है। Yes, yes. After processing only you smell. Now it doesn't smell at all. See, this has to be processed. Hot water treatment and then put it in a sweater or Yes, sir. woolen cloth. And then after 1 month only this gives you wonderful smell. अच्छा। A complete processing. उसको गर्म पानी में उबाल के? गर्म पानी मतलब 65 degrees centigrade hot water. You have to put it for 5 minutes. 5 minutes. And then take it out. Sun And dry. then, no. And then put it in a woolen cloth, woolen sweater or something, waste woolen bed sheet, something like that, woolen. So heat should be inside only. Okay. Then next day you have to put it in the sun drying. Again evening you have to put it in woolen cloth. Next day again sun drying, woolen cloth. 8 to 10 days. And then करते रहना है ऐसा। and then 1 month you have to put it in a room, wooden box. So after 1 month or 1 month, 1 week only, this gives you wonderful smell. Now there is no smell. Only process, after processing you get a smell. हैंड पोलिनेशन करना पड़ता है फ्लावर आने के बाद। Yes, yes. So see, तो it goes up. You have to take it down, bring it down. वो ऊपर तक चला गया है इसको। Then you have to bring it down and then coil it. हाँ, नीचे में लेके आना है ऊपर जो गया है उसको। Yes. Then only this gives you flower. So then hand pollination करना, you get fruits. That is the procedure. माने बिबार बारखांनायनि उनाव हैंड पोलिनेशन खालामब्लासो फिथाइ थायो जाहैदों आरोना लोगोफोर। माने बिबारखौ थुखावनानै सुथाबना होनांगौ। आं सिगाङाव भिडिअ खालामखांबाय। दा सारनिफ्राय माखासे खोथा मिथिनो मोनबाय। सर से अभी बहुत जानकारी मिला है। वेरी वेरी थैंक यू सो मच। कोकोआ का फ्रूट से थोड़ा लेके जाएंगे हम सर से। कोकोआ का फ्रूट हो जाएगा। ये अभी हार्वेस्ट कर सकता है कि नहीं उसको? ये you can take that one. You can take that.
ये मैच्योर हुआ? नहीं Top हुआ। one, top one, top one. Yeah. Both are matured. ये मैच्योर हो गया? ये भी mature हुआ। अच्छा। जरा। तो लोगोफोर फाइनाली जों दा कोकोआ बागानखौबो नायनानै फैबाय गार्डेनखौ जोबोद गिदिर आरोना माने बिसोरनि कोकोआ बागाना दा एसे मोनाबिलि जाबाय नालाय जों सफैनाया मोजाङै एक्सप्लर खालामजोबनो हायासै गाबोन फुङाव थांफिनगोन जोङो बिसिनाव गाबोन फुङाव थांनानै माने फिथाइखौबो लानानै थांसै आरो बेंगलराव थाहैनोसै बेंगलरनिफ्राय डाइरेक्ट फ्लाइटजों थांफिनसै आङो जोंनि आसामाव गावजों गाव बिदिनो गोबां फुलि बानायनानै गोदान गोदान बिफांनिफ्राय फुलि बानायनानै किसुमाना फाननो हमगासिनो दङ दा बेनिखायनो आं एसे एक्सपिरियेन्स लानो होननानै फैनाय जादों आरोना लोगोफोर नैबे बेंगलरनिफ्राय एखेबारे 500 किल'मिटारसो जागोन बहुद गोजान आरोना सानसेनि बारा सानसेयानो लाफ्रामो जों 12 घन्टा बेंगलरनिफ्राय बिथिं जोंहा माइसुर फैबाय माइसुरनिफ्राय शिमगानिफ्राय आरो फैबावनांगौ आरोना गोजानथार दामाम गोजान बिराद मेंबाय आरो मोनसे जायगायाव थांबावनांगौ दंमोन बेहाय थांथ'ला टाइमनिबो आंखाल दा बेखायनो न'आवबो थांफिननांगौ नालाय माइबो मोनजोब्बाय दा फिथाइखौ लानानै थांनानै आङो जावैहैसिगोन न'आव बिनिफ्राय माखासे एक्सपिरियेन्स लाबाय दा गाबोन एकदम मोजां फुललि डिटेल्स लाजोबगोन आरो दिनैनि भिडिअआ एसेनोसै होमबा नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय जाय जायनो फुलि नांगौ नोंथांमोना आंनाव लांफैनो हासिगोन एबारनिफ्राय आं दा माने मोजां फुलिखौ जोलैखौ लानानै थांगोन आरो थाइसेयावनो सेरसे जानाय जोंहा हाइब्रिद बियो थाइसेयाव सेरसे जानाया गोजाबो दङ गोमोबो दं गोथांबो दं अनेक माने भेराइटि दं आरो बेनाव गाबोन देखायजोबगोन आं नोंथांमोननो थ' बिदिनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय